आदा अन्थावनि अनसुलि बिसि आङो बरायनानै लाग्रोबाय आंनि चेनेलाव। दा आङो बाजैनावहाय गुबैयै मिथिनानै लागोन। दिनैहाय आङो फार्स्ट टाइम बाजैजोंहाय भिडिअ लानो लोगो मोनदों। बाजैनिनो बिबोनां लैसिनि दिनैनि बे गोथार जुलिया। दा आङो बाजैनिफ्राय मिथिनानै लागोन जे बे बिबोनांनि हाबायाव खुंनानै एबा नोंसिनि बिदा फंबाय ज' बिब' बिनानाव दा माब्रै बे हाबाखौ मेनटेनेन्स खालायगासिनो दं? जोंना बिबोनां दा बेनो लास्टआ हाबा जानाया बिबोनां गोरलैसिन। थारमाने दा बे बिबोनांनिफ्राय रावबो गैला आरोखि आंनिया बिबोनां लास्ट बेनो हाबाया। ओमफ्राय दिनै हाबा जों मैया फैदों आरोखि गासैबो न'खरनि मानसिफ्रा फैनानै जों ज'नो बिदिनो सावरायबाय गासिबो हाबायाव माबायदि नङा बेखौ सावरायबाय। ओमफ्राय दा हाबा गिर्जानिफ्राय फैबाय दा ओरै आलासिफोरखौहाय ओंखाम जाहोदों गासिबो बिदि आरोखि। ओमफ्राय मोजां मोनदों बिबारनि हाबा, ओंखायनो मोजां इन्जय खालामदों जोंबो गासिबो बिदि आरोखि गासिबो। ओमफ्राय माखौ सोंबावो सोंदो दे। ओमफ्राय बाजैनि मेन गामिया एक्सुवेलि बबेयाव, मा जायगा? आंनि मेन गामिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय जोंना जाहैबाय सेरफांगुरि। ओमफ्राय जोंनि थार गिबि माबाया गामिया मैनागुरि रिजार्भ। मैनागुरि रिजार्भ ने? ओरै कुसिगाव साइडथिं बिदि आरोखि लास्टआव। औ ओमफ्राय दा जे बे आदा अन्थाव एबा आदा असिमखौ नों बाजैया बबे जायगायाव लोगो मोनजेननाय जायामोन? लोगो मोननाया आं बिदिनो पार्टियाव थांनानै लोगो मोनदों बांलादेशआवहाय। बांलादेशआव जों बांलादेशआव थांदों नालाय आफादाव थांबाय। ओमफ्राय जों 2002आव थांदों आफादाव। ओमफ्राय थांबाय ओमफ्राय जों ओजोंहाय अन्थावखौ लोगो मोनहैदों हाग्रायावहाय। जोंनि ट्रेनिं समावहाय बिसोरनो माबा जादों, ट्रेनिं होग्रा जादों। ओमफ्राय बहायनो लोगो मोनदों आरोखि। ओमफ्राय जे जाथिनि थाखाय जे बाजैमोना थांदोंमोन एबा बाजै नोंखौहाय नों सोरबा थोननायजों थांदोंना गावनो गोसो जानानै थाङामोन? रावनिबो थोननायखौ लायाखै, रावनोबो थोनाखै। जों गोसो जानानै थांदों, मोजां मोननानै थांदों। जों थांनानै गासिबो खोथाफोरखौ जेनेबा ओजोंहाय डिसिप्लिन गासिबो जों मिथिखाबाय, मोजां मोनबाय। ओमफ्राय जों थांना आरोखि मानसिफोरनि थोननायजों मानसिफोरनि बरायनायजों जों थाङाखै। जों मोजां मोननानै गोसो जानानै थांदों आरोखि। बाजैया जे सासे गुबुन जाथि, ओमफ्राय नोङो बर' हारिनि, बर'नि रैखाथिगिरि थै एबा गावनि जिउखौ बाउसोमनो होननानैहाय नोङो जे सासे गुबुन हारिनि मानसि, बर' हारिनि जे संग्राम खालामनायावहाय नोंबो दे सासे बर' हारिजों समान जाफानायखौ आङो जोबोद नुनो मोनदों। बेखौहाय नोंनि गोसोजोंहाय माबायदि नों फोरमायगोन रायजो राजानि गेजेरावहाय? थारमाने आं गोसो जानानै थांदों। बर'खौ आं मोजां मोनो। आं राभा, ओमफ्राय आं बर'खौ मोजां मोनो। ओंखायनो जाथिखौ साननानै बर' राभानि खुनु फाराग गैया, जाथि मोनसेल'। ओंखायनो जेरावबो जाथि जा, जों गोसो जानानै मोजां मोननानै थांदों आरोखि। बे जाथिखौ मोजां मोननाय जेनेबा सेक्रिफाइस खालामनो थाखायनो थांदों गोसो जानानै। रावनिबो थोननायनि नङा, माबो नङा, जों गोसो जानानै थांदों आरोखि। ओमफ्राय जे नोंसोरो दे बांलादेशआवहाय ट्रेनिं लादों, ओरैनो जास्ट बेसेबांसो मान्थ ट्रेनिं लानाय जायो बाजै? जोंना 3 months जादों आरोखि। जों माबानिफ्राय जुननिफ्राय जादों, जुन, जुलाइ, आगष्ट। 3 months ने? 3 months जादों ट्रेनिं। ओजोंहाय बांलादेशआव थांदों जों 2002आव। ओमफ्राय 2002 एप्रिलनि थांदों जों। ओमफ्राय थांनानै ओजोंहाय ट्रेनिं लाहैदों आरोखि। ओमफ्राय ओरैनो 3 monthsसो ट्रेनिं होनानै ओमफ्राय थानाय जानाय माबायदि डिजाइनावहाय जाबोयो बाजै? जों थांनानै जोंनिया ट्रेनिं जोबनानै जों बहुद खोथा, बहुद खामानि जों
माबानायखौ मोनदों मोजां मोनदों माबा फोरोंदों सारमोना गासिबो सारमोनजों थानानै जों मावबोदों मोजां मोनदों जेरै खामान होदों बिदि मावबोदों खामानिखौ गासिबो मोजां मोनदों हाग्रायाव थादोंमोन जों 2 बोसोर बांलादेश हाग्रायाव केम्पआव ओमफ्राय जों बेवहाय 2 बोसोर थानानै जेरै सारमोना खामान थिनदों ओरै आसामाव फैदों माबायाव फैदों आसामाव फैजोबदों सासे इदि खामानाव फैदों सोरबा लोगो दङ सोरबा लोगो गैया बिदिनो खामानाव फैनानै जों थांलाय फैलाय थादों आरोखि बांलादेशजों जोंनि आसामजों जों थांलाय फैलाया जों खालामदों आरोखि ओमफ्राय बेफोरावहाय थानाय जानायफ्राव बहुत माबायदि केपासिटियै थाबोनाय जायो जों थानाया मोजाङानो बेवहाय जेबो खस्थ'बो जायाखै जेबो जोंनि हिसाबाव जों खस्थ' मोनाखै मोजां मोनदों ओमफ्राय केम्पआव थाबाबो जोंहा केपासिटिफ्रा जानाय लोंनाय गाननाय जोमनायफ्रा जोंना केपासिटिया फुराखा खुनु माबा गैया आरोखि खम गैया ओमफ्राय गासिबो सारमोना दिन्थिलांदों मोजां मोनदों ओमफ्राय थानाय फारसेनिफ्राय खस्थ'बाबो जों दा बावजोब्बाय आगोलावबो बावखाबाय ओमफ्राय ट्रेनिं समाव एसे माबा जायो आरोखि थेवबो जों बावजोब्बाय ओमफ्राय जोंनाव दा जेबो खस्थ' मोननायनि माबाया गैया आरोखि मोजां मोनो ओमफ्राय ट्रेनिं बायनायजों लोगोसे केडार्सफोरनोहाय मा आर्म्सखौ होनाय जायो बाजै केडार्सफोरनो बिदिनो गिदिरखौ होदों आरोखि एसे केडार्सफोरनो लानो डिउटियाव थानो ओमफ्राय जितु खामानियाव थांनाय रेसन नायनाय मा लायनायाव बिदियाव होदों आरोखि सारमोना सिलायफोरखौ ओमफ्राय ग्रुपआवहाय आर्म्सखौ लानानैहाय गावनि गोसोखौहाय आर्म्सखौ जेब्लानाखि लायो अब्ला गावनि गोसोखौ माबायदि मोननो बाजै बियो ओमफ्राय मोनसे फिलिं फैयो आरोखि मोजां मोननायनि फिलिं फैयो गावखौनो गाव एकदम सेफटियाव थानायनि माबाया गोसोआ गोरा जानानै थायो आरोखि मोजां मोनो जुदि बुस्थुखौ लानानै जुदि नोंनि आखायाव दङबा हाथियारखौ लानानै गोरा मोनो आरोखि खुनु उसुबिदा मोना आरोखि गोरा एकदम फिलिंआ बोरैबा जाफैयो आरोखि मोजां मोनो माने आर्म्सखौ लानानै गावखौहाय माने एकदम गोसोआव दाद मोननाय जायो आरो ना गोरा मोनो रावखौबो गिनाय फैया रावबो माबा गैया बिदि फिलिंआ फैयो आरोखि मोजां मोनो लानानै ओमफ्राय दा ट्रेनिं बायनायनि उनावहाय जे आर्म्सखौ लानानै माने बबेबा मोनसेयावहाय माबा मोनसे आर्म्स इउज खालामनो एबा नांनो मोनबोफेरनाय जादों नामा बाजैया बिदिथ' आर्म्सजों ओमफ्राय बिदि जायाखै बुंनाय बायदि जायो आरोखि बे जायाखै थारमाने जोंनि खामानिया दस्रा नालाय हिनजावफोरनिया थारमाने बिदि खामानाव थाङो जों थेवबो सिलाय लानानै जों खामानाव ओंखारा बिदि आरोखि ओमफ्राय ओरैनो आइजोफ्रा जेन'बा ट्रेनिं लाखांनायनि उनाव साबैसेसिम दोनजानाय जायोमोन बाजै थारमाने साबैसे केम्पआव केम्पआव बा माबा मोनसे ग्रुपफ्रावहाय थांनाय मानायफ्रावहाय माने बेवहाय साबैसेसो ओरैनो ग्रुप दोननाय जायोमोन ग्रुप दोननाया जोंनिया केम्पआव थादों केम्पनिफ्राय फैदों सिगां फैग्रोदों मानसिफ्रा खामानाव सिख्लाफ्रा माखासे केम्पआव थादों ओमफ्राय उनावहाय गासैबो सिख्लाफोरखौ केम्पनिफ्राय लाबोनानै मोनसे जायगायाव दोनदों आरोखि गासिबो जों ज' थादों अन्थामोनजों थादों ज'नो ओमफ्राय ज' थानानै जों खामानिखौ मावदों आरो ओमफ्राय जेब्लानाखि ट्रेनिं लाजेननाय समावहाय एबा एसेब्लाबोथ' दुखु खस्थ'खौ मोननाय जायो बाजै बै दुखु खस्थ' मोननाय समाव ट्रेनिं होनाय समावहाय खारनाय बारनाय एबा माबा मोनसे फोसाब खालामनायफ्रावहाय दुखु जारलाजोंहाय न'खरनि बिमा बिफाफोरखौहाय गोसोखांनाय फैयोना फैया बाजै गोसोखाङो थारमाने गासिबो न'खरनि मानसि न'नि बिमा बिफा गासिखौबो गोसोखांनाय जायो आरोखि ट्रेनिं समाव थारमाने एसे खस्थ' मोनो बै खस्थ'आवहाय माने न'खरनि गारबोनाय बिमा बिफा आरो जाथि बाहागिफोरखौहाय जोबोद गोसोखांनाय फैयो ने गोसोखाङो थारमाने बहुद बेलेग जाहैयो आरोखि ट्रेनिं समाव बेलेग जाहैयो थारमाने माखासे ग्रुपआवनो मोनसे भुल मावबा गासिबो
मोनजोबो नालाय पानिसमेन्टआ औ बे आरोखि ओंखायनो गोसोखांनाय फैयो आदसा सासे बुहुत खालामबानो औ गासिबो औ पानिसा एखे जायो जोंना औ ट्रेनिं समाव औ औ ट्रेनिं जोबनानै आलादा जायो ट्रेनिं समाव बिदि आरोखि जाय सासेया गोरोन्थि जादों औ बियो गासिबो मोनजोबगोन आरोखि बे टाइमाव गोसोखाङो आरोखि एसे एनै बुजानाय मानाय ट्रेनिंआवहाय बेनो आरोखि दा बाजैया ट्रेनिं समावहाय बेसेबांसिम माने बुजाबोफेरनायखौ मोनदोंना मोनाखै बुजादों बुजादों ने आदसा माबायदि बुनाय जायो बाजै जेनेबा ट्रेनिंआव एकदम बुनाया गोसा गोसा बुयो आदसा गोसा बुयो आरो जेराव नांलाबायो आरोखि गासिबो औ बुयो गोसा बुयो आरोखि जेराव हौवा हिन्जाव एखे बुनाया खुनु फाराग गैया बहाय आदसा बुनायानोखा आरोखि खुनु हिन्जाव होनानै अननाय औ बिदि गैया ने गैया थारमाने औ हौवाबो हिन्जावबो समान ट्रेनिंबो समान गासिबो समान गोजा आदसा जानाय ट्रेनिं सबनो समान मानसिफोरा बुङो हिन्जावफोरखौ एसे ट्रेनिंआ खम जायो बिदि अननानै बिदि खालामो नङा माने एकदम स्ट्रिक्ट ओमफ्राय बे ट्रेनिं कचारा महिलाफोरनिया आलदा ना एखे हौवाफोरसो बांसिनानो आदसा हौवाफोरसो होखायो ने थारमाने हौवाफोर नालाय ओंखायनो स्ट्रिक्टखा जोंनि खामाना ट्रेनिं ओरैबायदि स्ट्रिक्टखा ओमफ्राय एसेबानो जों पानिस मोनखायो आदसा बे टाइमाव सिखारनाय जानाय गासै रुलजों साइडआव सिखारनांगौ ट्रेनिं समावहाय ट्रेनिं समाव 3टायाव सिखारो ओमफ्राय माबाया स्टार्टआ 4टा स्टार्ट जाखायो आरोखि बेबायदि ने स' गोबां खोथा जारिमिनारि सोंनायखौ जे फिन होनायनि थाखाय बाजैनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय बाजै थेंक इउ